बर' रावजों फैनांगौमोन क्लास 5 आरो 6 निबा सानखान्थि आरो साइन्सआ माने इंराजियाव फैजोबो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसालि खेंफारथिया माबायदि दिनैहाय दाखालिनिफ्राय साननैसो सिगांनिफ्राय ण'उत जादों आरो दा जोङो नुनो मोन्दों जे बर' बिजोंनि क्लास 6 जि बावहाय सोंलुफोर फैबाय जि बाहाय एसेसमेन्टनि जि कुइसन पेपार फैबाय बेवहाय बर' बिजोंनि असिलायै इंराजिनि फैजोबनायखौ जों नुदों आरो बेखौ लानानै जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो मोनसे जोंनि जि मोनसे प्रटेस्ट जोङो बेखौ दिनै फोसावदों मानोना बर' बिजोंनि जि मोनसे सोलोंथाइ लानाय क्लास 6 निफ्राय जि साइन्स आरो मेथ्सआवहाय बर' बिजोंजोंनो कन्टिनिउ जानायनि जि मोनसे सरकारनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय जि मोनसे निर्देश बेखौ लानानै जों बयबो बर' बिजोङावनो दंजोबो नाथाय दिनै बावहाय जों नुबाय समग्र शिक्षा अभियाननि गेजेरजों बे मोनसे सेबखांजानाय प्रश्ननि गेजेरजों बावहाय दिनै मिथिनाय बादिब्ला जे बिथांमोन डाइरेक्टर आरो बिथांमोनहा बिनि गासै जि बिबान प्रश्न सेबखांनाय दिनै बावहाय बर' बिजोंनिबो गैया एसामिसनिबो गैया दा बियो दिनै जोबोद दुखुनांथाव दा बेनिखायनो बेवहाय जिहेतु ण'उत बा क्वालिटि एसेसमेन्ट मोनसे पर्यायनि लादों दा बेवहाय दिनै जि बिमा रावनि बिजोंनि फरायसाफोर बर' बिमानि बर' बिजोंनि बिथांमोना निस्सय दिनै जि एसेसमेन्ट बिनि सायाव जोंनि सायाव मोनसे नेगेटिभ इमप्रेसन खोख्लैगोन दा बिनि थाखायनो जोङो दिनै सोंखारियो जे आसाम सरकार आरो जे समग्र शिक्षा अभियान जि डाइरेक्टर आरो दिनैनि सोलिनाय मैयानि दाखालिनि सोलिनाय बेखौ माने बन्द' खालायनांगौ जि ण'उत आरो बेखौ माने पस्टपन खालायनांगौ मानोना बे मोनसे माने गोरोन्थि बा एसेसमेन्ट जागोन दा बिनि थाखायनो जोङो जि माने मोनसे बिथांमोना खालामनो नाजानाय बियो जुदिও उद्देश्यआ मोजांब्लाबो दिनै बिनि गेजेरजों गोबां खेलिमेलि नुजागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों दिनै स्पष्ट खालामदों जाहाथे बे हाबाफारिखौ सरकारा दोनथ'यो जों नुबाय बेहाय आसाम सरकार आरो बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव मोनसे बेयो गोख्रोंमोन आरो गोथारै बेखौ सावरायनायबो जादोंमोन जे बियो बर'फोरजों फैगोन नाथाय बे बर' रावखौ बे फोजोबनायनि बहाबा माने खैसारि होनना सानो दिनै जोंनि बिजोंनि सायाव आरो आसाम नाङैनो बर'फोरनि जि सोलोंथाइ जौगानायाव बिजोंनि बेलायाव मोनसे माने सरकारनि एबा आसाम सरकारनि जि मोनसे नोजोर बे नोजोरा दासिमबो मोजां नङा बेफोरनो मोनफा मोनफा फोरमान आरो बिनि थाखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि जानानै बर' बिजोंनि थाखाय आरो जोङो सरकारजों सावरायनायाव जि मोनसे आन्डारस्टेन्डिं बा बिथांमोनहा जेखौ पलिसियाव माने जोंनि थाखाय बर' बिजोङा जेरै दं ओरैनो थानांगौ दिनै बिथांमोननि माखासे पर्यायनिफ्राय जिहेतु बर' बिजोङाव बिदि खैफोद लाबोदों बेयो जोबोद साननो गोनां आरो बेखायनो दिनैबो जों सानो जे बर' बिजोङा नाख्रेबजानाय एबा नासयजानाय एबा बेबादिनो थगायजानायनिफ्राय जों दाबो उदां नङा नाथाय जोङो बेखौ सौसिनानै जुजिनानै जों थांनांगोन आरो जोङो सरकारनि खाथियाव फिन बेखौ जों दाबि खालामगोन आरोबाव बियो जाहाथे दिनैनि बे ण'उत सोलिबाय थानाया जेरावबो बे पस्टपन जाथ'नांगौ होननानै दिनै जों बे दाबिखौ गोख्रोङै दैखांदों जुदि पस्टपन खालामाब्ला माबायदि जागोन जोङो बिनि सायावहाय राहा लानाय जागोन मानो होनबा बेवहाय सावरायनायनि गेजेरजों माखासे राहा सिगाङावबो लाखानाय जादोंमोन दा जों बिनि सायाव बर' थुनलाइ आफाद आरो सावरायगासिनो दं आरो जों मा राहा लानाय जायो इयुनाव जों बेखौ गोख्रोङैनो फोसावगोन